दरं उदालगुरिनि मोनद' विधानसभा समष्टिनि रायजो राजाया दिलीप शइकिया बिथांनो भट होगोन आरो बेखायनो भट होगोन दिलीप शइकिया दिल्लीयाव थांनानै एकर्ड इमप्लिमेन्टेशनखौ बिथाङा समर्थन खालामगोन। राजनैतिक संविधानिक गणतान्त्रिक अधिकारखौ आबुङै मोनफुंनांगौनि थाखाय इस्यु आरो एजेन्डानि सार्थआव बिटिआर सुक्तिनि गासै जिखिनि अनुष्ठान प्रतिष्ठान इन्स्टिटिउसनफोर गायसननायनि सार्थआव जेलाव थानाय एनडिएफबि बिथांमोनखौ बखनांगौ आरो गासै जोंनि केस दैखांनांगौ, लोगोसेनो मार्टियार परियालनो एक्सग्रेसिया होनांगौ। बे गासै गुबै एजेन्डा आरो आयदाफोरखौ लानानै जोङो माहारियारि आफाद फरायसा आफाद जानानैब्लाबो राजखान्थियारि जों एक्सारसाइज जों खालामनायनि बाथ्रा सानाखै, नाथाय जोङो बे उद्देश्यखौ लानानै एनडिए जे नेशनेल डेमोक्रेटिक एलायन्स दङ बिथांमोननि बिजाथिखौ थोंजोङै जोङो मदद होदों आरो मदद होनानै खामानि मावदों। बर' आइ आफा रायजो राजाखौ जोङो खावलायदों जे एजेन्डा आरो इस्युनि सार्थआव बर' जातीय सार्थआव बयबो जाहाथे एनडिएनो भट होनानै जोंनि जे ग्रेटार इन्टारेस्ट दङ, गिदिर जोंनि जे थांखि दङ बेखौ जाफुंसारनायाव बार्गेनिं खालामनायाव गिभ एन्ड टेक पलिसिनि आधाराव बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय मदद होनांगौ होननानै जोङो अलरेडि आपिल खालामगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादा कमिटमेन्टनि आधाराव खामानि मावदों आरो कमिटमेन्टखौ जों मालाबाबो भंग खालायाखै। कमिटमेन्टआ जातीय सार्थनि थाखाय आरो बेखायनो दरं उदालगुरियाव दिलीप शइकिया बिथांखौ जोङो पूर्ण समर्थन होनानै जों खामानि मावदों।